खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबिसिनै मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुङाव बानायनाय बाक्सा जिल्लानि मुसलपुरनिफ्राय जागायनानै सिरिसबारि टिहु चक लामाजों क'क्राझार दावबायग्रा बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बास गारिया मैया थांनाय 3 खालार बुधबार खालि खारजेनबाय। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बानायनाय लामाखौ मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फुंबिलि समाव फिथा हास'नानै बेखेवनानै होयो आरो गिबियै बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिस बास गारिया क'क्राझारसिम खारजेनो। फुंबिलि समावनो लामाखौ बेखेवनानै राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआर खुंथायनो साबायखर बावनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायनायजों लोगोसेनो मुसलपुर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय गोजोनथाव होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो मुंख्लं सुजित नार्जारि लामाजों गासै रायजो राजाफोरानो दावबायनो खाबु जासिगोन होनना बुंथियो। नैथियाव थांनाय मंगलबार खालि मोनायाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल पुलिस आउटपस्टनि सिङाव नास्रायबारि ओनसोलनिफ्राय पुलिसआ गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गंसे स्कर्पिय' गारि आरो सा 6 सुबुंफोरखौ हमनो हायो होनना पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। खौराङाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गारिखौ सिग्रोमनायाव गंबा AK-56 राइफल, गं 8 AK-56 राइफलनि मेगजिन, गंसे SK-33 राइफल, SK-33 राइफलनि मेगजिन गंसे, UGBL गंसे, UGBL-11, चाइनिज हेन्ड ग्रेनेड थर 9, AK-56 एमिनेशन 300 लोगोसे BP-40, गंबा मबाइल फन, जोमग्रा कम्बल, प्लास्टिक टुथपेस्ट, आधार कार्ड बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव बिटिआर गोरोबथानि उनाव गोजौ बिजिरसालिया बिटिसि ओनसोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय ट्राइबेल नङै थागिबिफोरखौ होखारनाय जागोन होनना बिटिसि खुंथायनिफ्राय फोसावदों होनना गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिसि ओनसोलाव थानाय ट्राइबेल नङै गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा। मैया थांनाय 3 अक्ट' बुधबार खालि क'क्राझार प्रेस क्लाबाव गुबुन गुबुन आफादफोरा खौरां मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंथियो। दैदेनगिरिफोरा खौरां मेलनि गेजेरजों बुङो दि जुदि बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेल नङै थागिबिफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय होखारोब्ला गोख्रों सोमावसारनाय जागोन होनना फोरमायो। ब्रैथियाव बिश्वनाथ जिल्लानि बरपुखुरी मुंख्लं फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि बोसोरसालिया जथुमानि हाबाफारियाव जांख्रिथायारि मेथाइ रोजाबगिरि रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि देंखो मु 1-2-3 बादायलायनायाव नैथि बान्था मोननो हानाय क'क्राझार जिल्लानि बिसमुरि हालामनि सिङाव थानाय बद्रानपुर गामिनि जांगिला बसुमतारीया गावनि देंखोनि फोरोंगुरु चक्रधर नार्जारि आरो राजेन नार्जारि बिथांमोननो मान बावो। बेजों लोगोसेनो बिथाङा देंखो मुलुगाव हेफाजाब होगिरि दुलाराय रायजो राजाफोरनो गावनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावहरदों। बाथियाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों दि मिया मुसलमानफोरा हारिखौ लाना गरा आरो बिसोरो आसामनि राव हारिमुखौ गाज्रि खालामदों। मैया थांनाय 3 अक्ट' बुधबार खालि दिसपुराव खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथियो। बिथाङा लोगोसे बुंबावो दि आसामाव मुसलमानफोरखौ मोननै बाहागोआव बोखावनानै दं। मोनसे हानजाया बांलादेशी आरो मोनसे हानजाया थागिबि। माखासे सुबुंफोर जाय आसामाव गुबुन गुबुन समाव फैदोंमोन बिसोर गावसोरखौनो मिया होननानै सिनायथि होयो आरो बिथोन हारिखौ लानानै गरा होननानै बुंथियो। बिथाङा लोगोसे बुंबावो जाय बिथांमोना आसामनि राव हारिमु आरो भारतनि हारिमुखौ अपेन चेलेन्ज खालामो बिसोर भट होआब्लाबो जागोन होननानै। बिजेपिनो मिया मुसलमाननि भटखौ नाङा होननानैबो बिथाङा बुंथिलाङो। दथियाव साकमतिया साहा बागानाव डक्टरखौ गुबुन जायगायाव सोलायना लांनायनि थाखाय दुंहाव थासारि। खौराङाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला हरखाब बिथांखौ गुबुन मोनसे जायगासिम सोलायनानै लांनायाव बोराबनानै हेंथा सोमावसारदों साहा बागाननि मावथिफोरा। मावथिफोरा गासैबो रोखोमनि खामानि बन्द दोननानै हेंथा सोमावसारदों फाहामगिरि बिथांखौ लाबोफिननायनि दाबि खालामनानै। कर'नानि समाव फाहामगिरि बिथाङा साहा बागाननि मावथिफोरनि जोथोन लानायजों लोगोसे दिथा होदोंमोन होननानै फोरमायदों बागाननि मावथिफोरा।
फाहामगिरि बिथांखौ सोलायालासिनो साकमुटिया बागानावनो लाखिनांगौ होननानै बागाननि बिबानगिरिफोरनि सिगाङाव दाबि खालामनानै हेंथा सोमावसारदों बागाननि मावथिफोरा। स्निथियाव मैया थांनाय 3 खालार बुधबारखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव केरेला ब्लास्टार एफसीआ 1 गल सोनो हादों आरो बिनि हेंथायै गेलेनाय मुम्बाइ सिटी एफसीआ 2 गल सोनो हानानै केरेला ब्लास्टार एफसीखौ फेजेननो हादों। आरो दिनै जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि हेंथायै गवा एफसीजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 9थियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिरफुं मोसाहारि बिथांनि BM फिल्म प्रडाक्शननि बानजायनायजों सेबखांजानो गोनां सा खोला सानजा सोनाब सुंद' फेस्ला सावथुननि मुहुरतखौ मैया थांनाय बुधबार बारायनि 2 रिंगानिफ्राय जागायजेनो। बे सा खोला सानजा सोनाब सुंद' फेस्ला सावथुनखौ माइकेल मोसाहारि बिथांनि बिथोन होनाय आरो बिरफुं मोसाहारि बिथांनि रां थिनायजों सेबखांनानै दिहुनगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बे सुंद' फेस्ला सावथुनखौ फैगौ 15 फेब्रुआरि एबा मार्च दाननि 28 खालारनिफ्राय दान मोनफ्रोमबो फोसावगोन होननानैबो बुंथिबावो। अदेबानि सा खोला सानजा सोनाब सुंद' फेस्ला सावथुनखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों। 9थियाव मैया थांनाय 3 खालार बुधबार खालि उदालगुरि जिल्लानि माजबाटआव आइजोफोरनि जौगानाय आरो थुलुंगा होनायनि थाखाय सुग्रा मेसिन आरो RPL राननाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै MLA चरण बर' बिथाङा बुङोदि आइजोफोरा गावनि आथिङाव गसंथिनो नांगौ आरो बिनि थाखायनो ओनसोलनि आइजो हिन्जावसा फरायसाफोरा जायगायावनो थानानै सुनाय डिजाइनिं आरि खालामनानै जिउ खुंनाय राहा खालामना लानो हायो। बेनि थाखाय BSUनि बानजायनायाव बे सुग्रा मेसिन होनायनि राहा खालामनाय जादों। इयुनावबो आइजोफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय थियारि खालामनो फोरोंथाय होनायनिबो राहा खालामनो थियारि खालामनाय जादों होननानै फोरमायो MLA बिथां चरण बर'आ। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।